हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो अबाउट बड' सेलिब्रिटीज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै लोगोफोर नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर GD प्रोडक्शन इउट्यूब चेनेलनि आन्दारावहाय गोदान मोनसे बैसागु बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर बे आपकामिं बैसागु बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आदा सनाराम ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि लोगोसेनो यूट्यूबार गेमस्रि दैमारि बिथांजों लोगोसे बिक्रम बसुमतारी बिथांखौ मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि सुलेखा बसुमतारी बिथां आरो बे मिउजिक भिडिअनि करियोग्राफार आरो डाइरेक्टरा जाहैबाय लिशान बिथां ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो जेडि प्रोडक्शन इउट्यूब चेनेलावनो नुनो मोनगोन नोंथांमोना सोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय दानिफ्रायनो एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरनो दाबायदि लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेथारदो लोगोफोर आसा खालामो जेडि प्रोडक्शन इउट्यूब चेनेला बेखौ थाबैनो आपल'ड खालामगोन ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आनाया ब्रह्म बिथांनिफ्राय लोगोफोर आनाया ब्रह्म बिथांनिबो गोदान मोनसे बैसागु बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आमोखि कसारी मेथाइखौ रोजाबदों आनाया ब्रह्म बिथाङानो ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन आनाया ब्रह्म बिथांजों लोगोसेनो बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि गेमस्रि दैमारि बिथांखौ बे मिउजिक भिडिअनि करियोग्राफ एन्ड डाइरेक्टरखौ खालामदों लिशान बिथाङानो ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो आनाया ब्रह्म बिथांनिनो इउट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन सोर नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थादो लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों।